खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब रङिया कलेज दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरि दानाय हाबाफारिया जानानै थांबाय। रङिया कलेज दालाय एबसुनि गोदान आफादगिरि महरै मनजित बर' आरो गाहाय नेहाथारि महरै कसम बसाहारिया सायख'जायो। बे गोदान बिबान दानाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया गाहाय आलासि महरै नुजाथियो। बे हाबाफारियावनो कामरुप जिल्ला एबसुनि आफादगिरि रुपम बर', रङिया दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि रितु बर' आरो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ माननि आलासि महरै नुजाथियो। गोबां जेंना जायो गाबोन जुदि बबेबा क्लास मोनसेयाव जुदि मोजां क्लास जायाबा नों हारसिं बुंनायाबा पेरेन्टसफोरा खोनासङाबा जालाङो। सोरबा लेक्सारार खोनासङाबो जानो हायो। नोंनि जेंनाखौ इयुननि टिचारासो बुंनांगोन। गोबां फरायसाया मा जायो आं बुंदों दिनै सोरबाया बिराद देखायगोन आरो जायगा फ्रिदम रावजों रायज्लाया इयुननि देरसिनजों सोमोन्दो गैया जोंनि देरसिनफोरजों जेबो सोमोन्दो गैया जायफोरनि थार्दसो फाइनाल इयार सोमोन्दो लानो नांफाङा मोनसे फिसाफोर बिराद देखायबाय थागोन हारसिङै गावखौनो बिराद टेलेन्ट जि सानखालि नोंसोरनि दिनाव जि जानाय नङा जि सानखालि बे टेलेन्ट फरायसाया हाजाराव